दा हाजेनबाय नै खेबसे ओमफ्राय दानि नै बेबायदि नावखौ गाखोफेरनो मोनबायमोन नामा? ओमफ्राय माबायदि मोनदों दै गेजेराव? मोजां मोनदों ना? गियाखै? दा गिदों आरोखि। दे बुरै मानसि दं हेल्प खालामदो। हमथा हरलाय दा नायदो नै बै मानसि गोजा आरोना दा बिसोरखौ लायनो रेडि खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे बेखौ बारोब्लानो मालदांफारा गामि मोनबाय। दा मालदांफारा गामियाव टटेल 80था न'खरफोर दङनो। दा बिसोरखौ लायनाय जासिगोन आरो नै। हेल' लोगोफोर, बरायबाय दिनै गोदान भिडिअ'। दायो आङो दंफैयो भारत भुटान बर्डाराव। ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैबो थाख्लाय ओमफ्राय हरैबो आइ नदि बे गेजेराव मोनसे गामि दं जायखौ बुङो जाहलुकबारि। दा बे जाहलुकबारि गामिया दै गेजेराव थानायलाय दा ओरैबायदि दैया गिदिर जानानै दं। दा बेखौ बारहोबोनो थाखायहाय ओरैहाय बेबायदिनो SDRFफोर फैदों। दा बिथांमोनखौहाय बेबायदिनो बटनि नावजोंहाय लायनाय जासिगोन नै, नङाब्ला ओरैबायदि गिनांगौ जानानै दङ। दा बेनिखायनो ओरैहाय SDRFफ्रा बटजों लायनो नाजागासिनो दङ। ओमफ्राय जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायलांदो, अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन। दा लोगोफोर आङो मेन लकेसनाव सफैबाय नै, नायनानै लादो नै बेजों बारहोनो नागिरदों आरोना नै। ओमफ्राय आङो देखायनोसै मोजाङैनो। ओरैहाय जोंना SDRFफोर दंफैयो नै, ओमफ्राय नै बेबायदि मेचिन आरोना। ओमफ्राय नै बेजोंहाय बारहोसिगोन। ओमफ्राय दा नै फुरा रेडि जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय ओरैहाय दङ नै SDRFफोर दा लायनो रेडि जाबाय बेफोर गासैखौबो। ओमफ्राय बेयावहाय गासैबो फिटिं खालामजोब्बाय नै। बेखौ माबायदि फिटिं खालामखो होनना बुङोब्ला नै खिबुजों बेबायदि फांखा दं, केबुजों बेबायदि फांखा दंलायो नै, नायनानै लादो। दा बेबायदि आरो नै बेबायदि। ओमफ्राय दैया नायदो नै, दैया बेनो आरोना ओरैबायदि कारेन्टखा, ओरैबायदि गिदिर मथा मथि नायदो नै फुरा स्पिडखा आरोना। ओमफ्राय मानसिफ्रा हनै गोजौआव गाखोनानै दङ। दा बिसोरखौनो लायनांगौ नै हनै। मानो होनना बुङोब्ला साइदुङा उल्था जानाय हिसाबैहाय मोजां नुवाखिसै, बेनो आरो मानसिफ्रा। ओमफ्राय दैया बेनो नै, ओमफ्राय आं देखायगासिनो दङ। दा बेबायदि आरो ओमफ्राय भुटानाबो बैयावनो हनै खाथियावनो, आं जुमबोनि बै हाजोआनो भुटान जाहैबाय हनै, जायखौ बुङो अनब्लिं। दा बेनो आरो दा नै बेखौहाय दैयाव लांनाय जासिगोन। ओमफ्राय बायसान्सआवहाय दैनि दाहारजोंहाय बुखारलांजानो गिनानै बेबायदि दिरुंजों खानानै बै ट्रेक्टराव खानानै दोनहैनाय जाबाय। दा बेबायदि आरो नै, दा बेखौ आसामनि SDRFफ्रा लांनाय जासिगोन आरोना दैयाव। दा ओरैबायदि गोख्रैखा दैयाबो। दा नै बेबायदि आरो दा बेबायदि आरो दा दैयाथ' ओरैबायदि गोथौखा, ओरैबायदि स्पिड कारेन्ट। ओरै लांनाय जासिगोन बै आगामाथिंहाय। दा नै लांफिनबाय दै गेजेरावहाय। बै एसे मेचिन होथेग्रा दं आरोना, बेखौ साथ'वाखै। ओइ सालु खर' इन्जिन। औ स्टार्ट होबाय आरोना नै बुम होनबाय नै। स्टार्ट होबाय। बुम होनबाय आरोना नै। दैया ओरैबायदि कारेन्ट, ओरैबायदि गथा। औ ओइ बल्दाराव লাগিব। दा थांबाय आरो नै ओरैबायदि स्पिड मावलांबाय। अन्थाइयाव ओरैबायदि फुंलाबायहैखायो। अन्थाइ बल्दार खिथु गुबुन नामालाय। दा नायदो नै बै मानसि गोजा आरोना, दा बिसोरखौ लायनो रेडि खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे बेखौ बारोब्लानो मालदांफारा गामि मोनबाय। दा मालदांफारा गामियाव टटेल 80था न'खरफोर दङनो। दा बिसोरखौ लायनाय जासिगोन आरो नै।
ओरैबायदि उन्दै उन्दै गथ'फोर दं बिसोरो दै गेजेरावहाय संसार जानानै दङ टु खेब फैबाय नै दा बेबायदि आरोना नै होबोबाय नै दा नै थिगसे सफैबावबाय आरोना नै गोलैगोन नै गोलैफोरबो दङ ना ओमफ्राय नै ओरैबायदि अन्थाव बाथाव गोलैबो दङ नै बेबायदि आरोना नै गोलैगोन हनै गोलैगोन नै मालदांफारायाव थाफैनाय बिदि जाबाय लोगोफोर गोबाङानो नायफैदों नै माखासेखौ बारहोनाय जाबाय नै बेफोरबायदि नायफैदों आरोना नै गोबां मानसिफोरानो नायफैदों नै ओमफ्राय बिसोरखौ बारहोनाय जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे गोबाङैनो दंबावोमोन ओमफ्राय दा बिसोरो बारबोथ'ला जाहैदों ओमफ्राय दा गावसोरनो बारबोआ होननायखाय लाबोथ'नाय जायाखिसै दा बेबायदि आरो होमब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होसाबदो